नोंथांमोना जुदि 7 मानसि सोनो हायोबाथाय 100 थाखा मोनगोन सानफ्रामबो। ओमफ्राय नैबे सेकेन्डना जाहैबाय 10 जनबाथाय 500 थाखा मोनगोन। बिदिनो 50 जनबाथाय 1500 मोनगोन। ओमफ्राय बेनि उनाव 6000 मोनगोन 100 जनाव 12000 सानफ्रामबो मोनबाय थागोन। खनसे सानफ्रामबो मोनबाय थागोन आंखौ लोगोफोर दैलि सेलारि। नै 20000 गाहाम दं। नै कमिउनिटियाव दं लोगोफोरनि सेकेन्डआव गाहायाव 500 इनभेस्ट नाव बेखौ इनभेस्ट खालामनो हायो आरोना 297 देस टटेल। डे इनकामा जाहैबाय सानसेयावनो 297 मोनबाय थागोन आरोना 42 देससिम सोलिगोन। रेभिनिउआ 12500 बिदि जाहैगोन। माने 500 थाखा इनभेस्ट खालामोबा 2000 इनभेस्ट खालामोबा नोंथांमोना 40 देसाव दैलि इनकाम 1350। नै 5000नि खालामोबा नोंथांमोना दैलि इनकाम 3947। बेयो बिराद बरिया लोगोफोर। माबा नोंथांमोना एकाउन्ट नाम्बारफोरा होना लादो। नै नोंनि हल्डार नेमा होदो, बेंक बेखौ होदो, नामखौ होदो, IFSC कड होदो, कनफार्म होना लाग्रोदो। ओमफ्राय नोंनि एमाउन्टखौ इयाव थुदो। ओमफ्राय थुखांनायनि उनाव उइद्र'नावआव थुदो बास होमबानो डाइरेक्ट फैसाया फैखाबाय आरो लोगोफोर। दासिमबो साबसक्राइब खालामाखैबा खालामनानै लादो लोगोफोर। लाइक खालामाखैबा खालामदो।